हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ बयखौ बरायहरनाय थाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जाबाय आंना बोरैया दिनै लाव फिथाइयाव सेन्देल गानगोन आरो नोंथांमोना भिडिअखौ इन्ट्रेस्ट मोनबा नायलांबाय थादो लाव फिफाङाव गानहोबाय लोगोफोर लाव फिफांखौ गानहोखांबाय जोंहा मादै सङो बोरायबो सङो नायनोसै मादै सङो wah सिखुनलुलुबो बिदिनो थांबारा एसे इयो नायनाय जादो अखानाला माबासो होनांगौमोन गोथाव जादों होआ आं जायाना मिरामिससो बाहायना मोनो आरो आयु मैदा बायदि नोङो जास्ल' जोंना खर'आ मोननैथ' थिखिनि मोननै नैबाव मोनसे नैबाव मोनसे मोननै बेनि थिखिनिया मोननै जागोन हिनजाव सानै मोनो मोननैया खोनाबाय बाख्रि गंनैसो हो बाख्रि गंनैसो जायो बाख्रि गंनै मा बाख्रि गंनै माहाजोन जायो जानायबासो नै खानायानो मोननै लाजिया नोंने रायहोआ माथां बेदर गैया स्रायदो गोथाव